जतिन मुसाहारिखौ मा बुंबावनो मालायखौ समाल'सना खालायनो सिगां निजे बेसे मोजां बेखौ सिन्था खालामनांगौ आंनाव जुदि बिदाया आंनि हाखौ जबरदस्ति लायाखैबा आंहा हा गैयाबा बे बे डकुमेन्ट्स माखाया बोरै फैगौ बे माखाया गाहासिन आंनि बिदा फंबाय साब्रै बिब' सासे साबा 35 बिगा आनिफ्राय निमुवानि सासे खिउला बर'नि आनिफ्राय नलपरा उन्दु गामिनि सासे थिथिराम बे थिथिराम आरो खिउलामोननि हाखौ बिसोर लानो नाजायो किन्तु जतिन मुसाहारिजों जि बिदाया जुदि माबाफोर हा मावनायनि सुक्ति लादोंब्ला गावसिनिखौ लाथों किन्तु आंनाव जेबो माबा सुक्ति गैया मावनाय गैया किन्तु आंनि हाखौ नांगौबा बिथाङा आंजों रायलायनांगोन आं जतिन मुसाहारि हा गैया होनदों बे माखा सरकारि पार्टिकुलार डकुमेन्ट्स माखाया बबेनिफ्राय फैदों जतिन मुसाहारिया निजानो हा गैया लासिं सिं नै बियो सरकारि हियारिं कागज बेवहाय दं 11 जन रामचन्द्र अमरेन्द्र जगेन थानेश्वर खिउला थिथिराम अनिराम आनिफ्राय नन्द हर्ष खावाली आनिफ्राय आंनि नाम ज्योतिष जोङो 7 जोनाव हात गुन 49-50 बिगा जोंनिया जायो किन्तु जि बिदाया बेयाव खेथि मावहैदोंब्लाबो जोंनि हाखौ जों होआ बिथाङा बलफुर्बक बे हालेवहैदोंबाबो जोंनि हायाव बेफोरखौ दामावथों जुदि जतिन मुसाहारिजों जुदि सुक्ति जानानै जतिन मुसाहारिया सोरनि हाखौ होखो गावहानोथ' हा गैया लासिं सिं मालायनि हाखौ मानो लानानै मानो सुक्ति होदों मायाव जोंनि हात गुन 49 बिगाया बे ट्रेक्टर जि बिदायनि ट्रेक्टरनिनो आगान गोजा बिथां खेथि मावनायखौ जों गाज्रि मोनाखै बिथाङा बेबायदि एसेबां गोलाव सुदुर आन्दलन खालामनानै बर'खौ खुंनो फैदोंमोनब्ला दिनै जतिन मुसाहारिनि हाखौ मानो बेबायदि बाय फर्स बोलो होनानै मानो दा ट्रेक्टरजों हालेवनो नाङामोन रायलायनांगौमोन जों बादा होसेयावबो जेसेबां बादा होयो इसेबां बे गावनि बाहुबल अहंकारखौ देखायनानै जोंनि हायाव माबायो किन्तु जतिन मुसाहारिया हा दङब्ला रामचन्द्र अमरेन जगेनमोननि हाखौ जुदि खेथि मावनायाव जोंहा जेबो बाधा गैया किन्तु जोंनि हायाव जि बिदायनि ट्रेक्टरनि आगान नुनो मोननाय नङा जेतियालागै मण्डला सुनो फैयो बेनि अखानायैनो बिथाङा गोहो देखायनानै आरो ट्रेक्टर सालायबावो बांसिन देखायो दा जतिन मुसाहारिया गावनो लासिं सिं लाजिनांगौ मालायनि हाखौ माबोरै थिखा होखो थिखाखौथ' होनाङामोन बियो माबोरै सुक्ति खालामखो 10 बोसोरनि जोंनिथ' 10 बोसोर गैया गावसिनि 21 बिगा हाखौ जुदि सुक्ति खालामदोंबा जोंनि हायाव जोंजों सुक्ति गैया बिथाङा जोंनि हायाव आगानबो होनो नाङा ओमफ्राय बे जतिन मुसाहारिया जोंखौ मिसलिया थगाय 100% होननानै बुंदोंथ' 100% होनदोंथ' बिथाङा 2014 8 मार्चआव आंनि हाखौ खाम्फा बरगयानो 2,28,000 थाखायाव फानदोंमोन क्रकडाइल प्रजेक्ट बानायनो होननानै बिथाङा लाजियासै दले नगरे लांनानै मण्डल लानानै सुनो थांदोंमोन बेवहाय जोङो आंनि फागिना गसेल खाख्लारि आं गारि लानानै थांनानै सोरनि हाखौ सुनो होनदों जों बादा होदों बादा होनायाव बिटिसिनि एडभाइजार नामखौ बावबाय आं बिथाङा जोंनि डकुमेन्ट्सखौ नायदों नायनानै माथो माबा डकुमेन्ट्स माखादों माथो मियादि गतिके जों बेखौ नोंसोरजों नांलाय खमलाय लानो हानाय नोंसोर मोना होयोब्ला जों लागोन होआबा जों लाया होननानै बिथांमोना खाथिखाना थांगोन आरो उनाव जों खबर होगोन आं होगोन किन्तु आंजों रायलायबा होगोन आं बे जतिन मुसाहारिजों रायलायबा होआ होननानै दालाल खालामनाय बिथाङा जादों बिथाङा जेरै ज्योतिषखौ दिनै आंखौ थगायसुला होननानै बुंदों रायजोआ सिनायथों फोरमान ला बिथाङा बे हायाव आरो दासिमबो बेबायदिनो गलि गलि नांनानै दं बिथाङा हायानो गैया मण्डल सुनो थांबाबो बादा होयो जोंनाव भिडिअ रेकर्ड दं बिथांनि हा सुनो थांनायाव बन्द खालामनाय भिडिअ रेकर्ड दं बिथाङा बुं थगायसुलाबा मालायखौ थगायसुला होननायावनो गाव बेसे मोजां बेखौनो साननांगौमोन बे बिथाङा मण्डला नोंगौ खनथाम लाबोदों लाबोनायावबो प्रथम सुयै सुनानै नै आं बे फट'खौ दैखायनो नांलायबाय
सुयै सुनानै सुबाय बिसोरनो 11 स्कुल सुनो खोन्थादोंमोन जों তেতিয়া बिसोरो थिथिराम खिउलानिखौ लाफादों लाफा मानसिया गैयाबा ओरै होननानै लाफा आपत्ति गैया खिन्थु जोंनो 35 बिघायाव बहननांगोन बिसोर बहनासो 13 स्कुल सुनानै गन्डगल खालामदों नैबे बड' साहित्य सभा प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बिथाङा फैनानै एखेबारे ज्योतिष मुसाहारि हा गैया उद्भन्डालि नाख्रां नुख्रां बेबायदि खालामदों ओमफ्राय दावराव दावसियाव सुवासै थिग আছে जोङो दिनै सुवा द्वितीयबार फैगोन हैदिनखालि दे नोंसोरो दावराव दावसि खालामदोंब्ला जोङो आयेननि बेबस्था लागोन आयेननि बेबस्था लागोन होननाय लोगो लोगो बियो जि बिदाय जनिल गयारि सन्जीब मुसाहारि आंखौ बुनो फैदों नों बेसे आयेन गोरों बेसे आयेननि माबा पुलिस जि बिदाया मा होनदों पुलिस लेंहर मिलिटारि लेंहर मा लेंहर होननानै बुंदों ओमफ्राय आंनि फागिना गसेल खाख्लारिया हमथादों बिसोरखौ हमथानानै रायलायलायनानै जों ब्लक न'आव फैदों आनिफ्राय प्रथम हा सुनाया नै बिसोर सरकारि मानसि नङा दालाल सुनिल बसुमतारी मारिस बसुमतारी बिथांमोना सरकारि मानसि नङा एसडिसि आरो मण्डला लानानै हाखौ सुदों द्वितीयबाराव सुनानै लादों बेनिफ्राय गावसोरो 13 स्कुल सुनानै जोंखौ सानजाखै बोरसि दैमायाव नोंसिनिया बोरसि दैमायाव थांबाय होननानै सुनानै होदों তেতিয়া जों बुंदों जों बेयावथ' थाङाखै बेखै सरकारि सइल दं सानजाखै सइल दङ बे सइलखौ जों बोरै लानो जोंनि हाया बेयावनो जियावनोखि जि बिदाया थालिर गायदों बेनो जोंनि हा दा बिथाङा जबरदस्ति फिसानो केम्पबो बानायदों ओमफ्राय थालिर बिदायना लादों जबरदस्ति जों रायलायनो थांबो रायलाया मण्डल फैबा मण्डलजों आगोल फन खालामो बियो मण्डलजों फन खालामो दा बे हा मोनैनि खारनाथ' जाबाय मण्डल आनिफ्राय एसडिसिनि गाभिलिटि नङाबाथ' जों नांलाय खमलाय जायामोन नांलाय खमलाय जानो जों दरखार गैयामोन जोंखौ बुजायनांगौमोन बिथांमोनाबो नांलाय खमलायनि खारना एसडिसि आरो मण्डल माबा मोनसे भितरा सिङाव बिसोर आल'सना थानो हागौ बे आल'सनानि खेथ्रआव जोंनि हाया मिमांखा जायाखै आरो थार्ड बाराव जों सुनो मानो हियारिं खालामदों सेकेन्ड बाराव जोङो गासिबो जोंनि डकुमेन्ट्सखौ होजोबदों गासिबो होजोबदों नाथाय बिथांमोना हियारिंआव मा खालायदों खाजोना रसिदल' देखायदों एसडिसिआ मा खालामदों सल' बान्था बायदि बुजायदों जोंखौ बुजायनानै नोंसोर मिलायलायबानो जों हाखौ सुनो हागोन खिन्थु सुनो फैनायाव गारिनिफ्राय ओंखाराजासेनो जोंखौ बुजायनानै ब्लक हायानो सुनाय जायासै थार्ड बाराव जों मण्डल आरो लाबोबावनायाव बे जतिन मुसाहारियानो हेंथा होदों जों बेखौ हाखौ होनो हाया जोंनो सानजा सोनाब होनांगोन आनिफ्राय जों बे साहा खोला सानजा सोनाबानो जाबाय एख' नंला दे जोंनो सोनाबजों सिमा होनायबो जादों होदोंमोन थाङै थुङै मण्डल बिजय दास आरो सासे मण्डल ध्रुब दास आरो कम्पिउटारनि माबानो कपिल नाथ ओमफ्राय एसके आशुतोष बिश्वास बे खाननगुरि बे फैनानै मा खालामखो टटेलि सुनो होननाया खायलें 35 बिघा बिथांमोननिया फाखसिया जाबाय मण्डला जों लाबोदों नैबे जि बिदायमोन हा थिका मावनो खायदा खालायनानै जोंनि हाखौसो सुना होबाय 35 बिघा बिसोर बबेनि 35 बिघा बिथांमोनावथ' 35 बिघा जाया बिसिनाव जों हा गैयानो साथामल'सो दं बिसोरो अमरेन्द्र जगेन थानेश्वर बिसोरल'सो दङ थिथिरामाथ' निमुवानि नलपरानि खिउलायाथ' खलबारिनि बेखौ बोरै लाफाखो बिसोरो लासिं सिं जोंखौ जे थगायसुलानो हा दखल खालामाखैनो बेखौ लाफादों बिसोरो बेखिनि बेबायदि जादों जुदि बिथांमोना जुदि रायलायनो फैयोबा जोङो आलो गोजोनै रायलायगोन खिन्थु जों बिसिनाव थाङा जोंनाव फैनांगोन जों गथै जोंबो समाजखौ लानानै साखि साबोर लानानै जों रायलायगोन गोदो गोदायनिफ्रायनो मिथिखागौ बे खारिजा बिजनि ओनसोला ज्योतिष मुसाहारिया बिफा आरजिना गालांनाय हाया दङ होननानै बयबो मिथिगौ हारसालाय बयबो खिन्थु बेयाव जेंनाया जादों जतिन मुसाहारिनि थाखायसो लासिं सिं बयबो खारिजा बिजनि ओनसोला बिनि सरित्रखौ मिथिगौ माबोरै बिथाङा थिका होनो मोनखो जि बिदायनि आरो जि बिदाया मा गोहोखौ लानानै इसेबां देखाय ट्रेक्टर सलायो दिन्थिनांगौमोन खेथि मावनायाव जोंहा आपत्ति गैया खेथि मावनाया मोजां आदर्श बे खिजानि बिसोरजों लोगो लानानै जुदि हान्त हिस्त परिबेक मोनबा खिजानि जों होबोनो हागौमोन खिन्थु जोंखौनो दुखु फोनांबायबा जों बोरैहाय बिसोरजों बेबायदि मानो आङो
थांनाय 12 थारिखआव सिभिल एसडिअ'नो मोनसे बिथांमोननि सायाव रुजु खालामनाय जादों दा बे बिसारा जागासिनो दं दासिमहालागै जोंनाव खबर फैयाखै बेखायनो अत्यन्त बिसिनि ग्लाना ग्लानि माबाखौ नुनानै आङो संबाद माध्यमनि गेजेराव बिसिनि बाथ्राफोरखौ जनायनाय जादों बिथाङा खुनु आयेन मानिया बिसोरो आयेन कानुन जेबो मिथिया बोलो मिथिगौ ओमफ्राय आच्छा थांनाय खै तारिखआवमोन तारिखआव ओरैबायदि मोनसे आंखौ अलखदाव खोलैनाय माने प्रसेस खालायदों आं हैदिनखालि सालबारि सिभिल कर्टआव दङ बे बारे बारे जोंहा बिजय मण्डल दासआ आंखौ फन खालामबाय थादों खोब आमनि होदों आं होनदों नों फाल्थु नों आंजों बारे बारे रायज्लायहरनाङा मा होनदों कर्टआव खोनानाय लोगो लोगो मा मोर गल तो खाथिबि नाखि मोर गल खाजाय फेलाबि नाखि बे बाथ्राखौ बुंदों ओमफ्राय आं रायहरदों तय बारे बारे फाल्थु कथा नंगौ बे बारे बारे माबायाखै मानो बेबायदि बुंबाय दं आं कर्टआव दं नोंथाङा जि बिसार खालामो नोंथाङा आंनो बारे बारे खालामना कर्टआ जि बिसार खालामो बे बिसारखौनो आं लागोन बेखौ होननानै बुंदों ओमफ्राय बे बाथ्राखौ जोङो फन रायलायनायाव जुदि जि बिदायनि हिनजाव मा नाम फारिया माबोरै मिथिखो जुदि मण्डला जि बिदायजों जुदि गपन बुजा बुजि गैयाबा बे जों कर्टआव रायलायनाय मबाइलजों रायलायनाया बोरैहाय जाखो बिथां जुदि मण्डला जे आंहा जि बिदायजों खुनु बुजा बुजि गैया होनदों बे बुजा बुजिया बबेनिफ्राय मोनखो बेलाय बबेनिफ्राय मोनखो बेखौ आंनो उत्तर नांगौ थारमाने कर्टआव रायलायनाया सैथो 12 तारिखआव आङो रायलायहरदों खिन्थु आङो दाननो सुनो बेखौ बुङाखै नोंथाङा बारे बारे फाल्थु बाथ्राखौ दा बुङो नोंथाङा बारे बारे आंखौ मा होनो आं कर्टआव दङ आङो कर्टआ जि बिसारगोन बेखौसो आं रावजोंबो माबा गैया ओमफ्राय बे नोंमा आं जि फोरोंदों बे फोरोंनायखौ लादों आं नोंथाङा आंखौ फोरोंनाङा आंनो फोरोंनोबो नाङा आं कर्टआ जि मागोन आं बेखौसो लागोन होननानै नै आङो 12 तारिखै बे कर्टआव दंमोन आङो सिभिल एसडिअ'जों रायलायबाय दंमोन बे हल सिङाव थानायाव बे बारे बारे डिस्टार्ब हरबाय थादों जुदि नोंथांमोननि हानि जेंना बे जुदि सुस्रां जायाब्ला नोंथांमोना माबायदि रोखोमै बेखौ सुस्रांनायनि राहा लामाखौ लागोन जों जुदि रायलायनायनि गेजेरावबो सुस्राङाबा जों कर्टआव थांगोन कर्टआव जों फुरा थांगोन कर्टनि दारैसो जों मोनखागौ थारमाने बिथांमोनहा जोंखौ सैमा अमा बायदि मेगनजों नायो जों रायलायनो फैबा फै रायलायगोन थालिर खेथि मावनोबो जोंहा गाज्रि गैया मावनांगौ मोजांसो जादों जोंबो मावगोन जोंनोबो देखाय आदरखौ खिन्थु बेबायदि गुन्दागिरि मालायनि हाखौ जबरदस्ति खालामनो बेखौ दा खालाम आं बेखौ खावलायदों